So hello लोगोफोर दायो जोङो बड'लेण्ड मार्टिर टम सिङाव बेरायनो जों हाबफैबाय so नोंथांमोननो आङो खिन्थालांगोन बे सिङाव मा दङ मा गैया बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जुदि नोंथांमोना नायनानै आंनि भिडिअखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जेन' बेबादिनो गोदान आरो मोजां भिडिअ मोनबाय थानो हानायफोरबादि So लोगोफोर नायदो नै बिराद मोजां बिबार बेहाय साजायदों ओमफ्रायहाय बिराद मोजां रंबो फुनदों आरो सिङावहाय आसा खालामदों बेनिफ्राय साबसिन बिबारफोर दंबावो होननानै so नायदो नै जोङो बियो जाहैबाय आंनि फिसालथे माने जोङो फिसालथे सानैजों बांसिन बेरायनाय जायो नालाय दायो नै नायलांबाय थादो so आरो जोङो बांसिन सिङाव हाबैबावनोसै So नायलांदो लोगोफोर be continue to my video and please subscribe my channel. So दायो जोङो नै बेरायफैबाय एसे नायदो नै बिराद मोजां बिबारफोर दङ नै so नायदो नायलांबाय थादो बेबो बिराद मोजांथार जादों नै This is the view of that Bodoland Martyr tombs. See that here is very beautiful flowers blooming here. So दायो जोङो नै सालथे सानैजोंहाय एसे बेरायफैदों आरो so सालथेया एसे बुंनो मा रोखोम मोनदों एकदम दिनैनि दिनाव बिराद गोजोननाय मोनबाय बे मार्टिर मानि गार्डेनाव फैनानै बरिया मोनदों आरोखि so नायलांदो बिराद मोजां साजायदों आरोना नै बिबार बारि जोब गासिबो माने आं मोजां मोनदों फैनानै very amazing place and a very wonderful place for us and very beautiful बिराद मोजां समायना जादों नै so बेनो आरोखि आरो आङो दिन्थिनो लाबोगोन एसे हरै थांबावनायनि बेजों मा दङ बेखौ जोङो थांना नायबावगोन आरो दिन्थिबावगोन so नायलांबाय थादो आरोबाव आंनि भिडिअखौ flower is नायदो बेसेबांबा मोजां समायना बिबार बारदों नै बिराद मोजां बिबार बारदों दायो जोङो बेरायनो फैदों बिराद मोजां जायगायाव नायदो नै ओरै सिनारिफ्रा बाव फैनानै गोसोखौ एसे मोजां मोनबाय आरोखि आरो नोंसोरनो जों खोन्थालांगासिनो दंबावो so ओरैबो नायदो बिराद मोजां बिबार दङ नै जोंहा बिराद मोजां बिबार दं आरोखि माने जोंनि थाखाय बिराद गोग्गाथाव बेरायनो फैयो माइन्डफ्रा फ्रेश जायो मोजां मोनो दा जों मोनसे खामानियाव फैदोंमोन मोनसे खामानियाव फैनायाव जोङो एसे बेयाव बेरायलांनो होननानै फैबाय so आरो दिन्थिलांबावसै नोंसोर मा दङ हरैथिंजाय so नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ बरिया बिबार बारदों नायदो नै बेसेबांबा मोजां बिबार बियो so नायदो नै नोंथांमोननो खोन्थागासिनो दं बेनि भिउसखौ So hello लोगोफोर दायो नायबावदो नै बियो जेसेबांनाखि जोंनि मार्टियार्सफोर जोंनि बड'लेण्डनि थाखाय जायफ्रा जिउ होबाय दान होबाय बड'लेण्ड बिनायाव सोमावसारनायाव दा बिसोरो गासिबो मा होनो बिदिखौ मान गोनां बेफोरबायदि मा होनो
दंजोबो बिसोरनि थाखाय मोनसे बेबायदि फिसा फिसा खाम्फा माने ट्रम बानायनानै गासिबो दोनजोबदों जोङो स्पेसियेलि जोङो बिसोरखौ मान होनो नांगोन आरोखि ना जों बिसोरखौ बावनो मोननाय नङा बिसोरनि जेनाखि जिउ दान होनायखौ स' बे बिथांमोननि थाखाय बे बिर जोहोलावमोननि थाखाय बे जिनिसखौ बिदि खालामनाय जाबाय स' नायदिनै बेयावहाय गावबागाव माने मानसिनि नाम बेबायदि दङ ओमफ्रायहाय मा जायगा बेनिबो दङ स' आङो माखासे जिनिसखौ आं नोंसिनो खोन्थानि सोर सोरनि मुङाव बेबायदि दङ बे जिनिसा मोननैसो आं खोन्थानो हाजोबाब्लाबो बेयाव बिराद दंजोबो नालाय नै बेसेबांबा बुरजा दं आरोखि स' आं खोन्थानि नायलांबाय थाबावदो आरोबाव बे भिडिअखौहाय दायो नैबेखौ नायदो नै मार्टियर बिबारी बसुमतारी ओमफ्राय बाव लिरदों माहादेया रन्जन सनापुर ओमफ्राय गहपुर सनितपुर जायगानि बे नै ओमफ्राय आं खोन्थाबावनि नैबावहाय नै बेवहाय मार्टियर बिरन्जन नार्जारी उदालगुरि ओमफ्रायहाय बुदियागुरि गसाइगाव क'क्राझार मा जायगायाव थैदों आरो मा बेफोरबायदि गासिबो दंजोबो आरोखि नै बेफोर गासिबो लिरनाय दंजोबो स' नायदो नै बेसेबांबा दुखुनांथाव बे जायफ्रा थैनानै थांबाय माने बे बिथांमोनखौ बेफोरजोंल' जथेस्थ' हामबाय होननो हाया आरोखि ना माने अरायबो जों बिसोरखौ गोसोखांबाय थानो नांगोन बेफोरबायदि आरोखि नै जोंहा ओरैबो स्टेसि दंजोबो नायदो नै स' नायबावदो नै जोंहा बिराद मोजां दासो दै हगारदों दायो मोजां जायो आरोखि बेफोरखौ नुयोब्ला गोसोखौ मोजां मोनो माने कालारिं जाबावनांगौमोन आरोखि बियो बे कालार जायोब्ला बिराद मोजां नुयो एसे नै माने जों एसे टाइम गैयाब्लाबो टाइम लाफैनाय जाहैबाय एसे स' नायदो नै माबायदि मोनखो दिनै बिराद मोजां गोजोननाय मोन्दों एकदम एक्साइटेड बेफोर सिनारिफोरखौ नायनानै बे मार्टारफोरनि माखासे गार्डेनाव फैनानै गोसोफोरखौ एकदम गोजोननाय मोनबाय आरो रंजानायजों जों दा नै नायदिंगासिनो दं नै बुहुद मार्टारफोरनि माबाफोर दङ स्टेचुफोर बेफोरखौ नायदिंगासिनो दं आरो बिदिनो एकदम आनस्पेकेबल माने एकदम इन्जय आरोखि जिबनाव बेनोसै आच्छा दे बिराद थैबाय बर'फ्रा लिडारफोर बड'लेण्ड बिनायाव थैथारदों बेस्राफोर ओमफ्राय माबा गोबानानै गाबफैग्रा बै दतमानिखौ नामा माबा गोबाब फैनाया सोर माबा मा होनोमोनलाय माबाया नरेन्द्र मदि गोबाब फैलायनाया बिबार बावफैलायनाया दतमायावसो बे बड'फा उपेन्द्रनाथखौ स' दायो जोङो थांगासिनो दंबावो आरोबाव मोनसे जायगायाव जे बेरायथारबाय जोङो दिनै सम गैयाब्लाबो सम दिहुनथारबाय मोनसे जायगायाव फैनाया मोनसे जायगायाव हाबफैनाय जाहैबाय आरो स' जोङो माखासे जिनिस दिन्थिलांबावनोसै बेयाव मा मा नुयो मा मा नुवा नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेहाय मोनसे फुख्रि दङ नै ओरैबायदि फुख्रि दं बिराद सेंग्राफोर सिख्लाफोर बेरायफैयो एसे गारदों नै फुख्रि दंलायलायो माने बैयो मोनसे फिसा बट दङ नाव बेफोरबायदि आरो स' आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों माने बेरायफैथारबाय जोङो
फैनो साननानै फैनाय जाया ओंखायनो आरो नायलांबाय थाबावदो माखासे भिडिअखौ नायदो नै बेवहाय माने फुख्रि दं आरोखि बै नाव फिसानो बैयो ओमफ्राय बेवहाय एसे बेराय जायोबो आरोखि जों दा बेयाव थांनाय नंला माने बयबो बेरायफैदों नालाय बिरादनो नै दायो थांनोसै आरो थांनायावबो दिन्थिलांबाय थाबावनोसै माखासे जिनिसखौ स' दायो एसे दे दायो थांफिनगासिनो दङ जोङो नै वाव दायो थांफिनगासिनो दङ सिनायाखिसै आङो गथ'खौ सासेबो दिनै बाजारनि फिसाला दं बे रायलायनाया सोरमोनथाय जानो नांगौ बारा सिनायजोबाखिसै माने कचिं क्लासाव फैयोलै बिसोर आंनियावहाय ओंखायनो सिनायना लायो आंहासो सिनायला स' नायदो ओरै जोंहा स्टेचुफोर दं माखासे So hello dear friends, again I'm showing that our Bodoland Martyrs tomb. See here we have many Bodoland Martyrs tombs is here, and they have sacrificed their life for our Bodoland. See there are some statues there. They have also they have done great things for Bodoland. See, just written their names on the tomb here. So sad, बिराद दुखुनांथाव बाथ्रा बेवहायनो माखासे समाव जों गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ बादलायलायनाय भिडिअ खालामनाय नुनो मोनो मालाबा सनमान होनांगौनि जायगायावहाय बेफोरबायदि नुयो आरोखि स' नायबावदो नै सानाबो हाबनोसै दायो लोरिनोसै जोङो माने न'आव थांफिननोसै स' जोबनायाव जोङो बेरायखांबायखौनो होननांगौ जाहैबाय दायो जोङो न'आव थांनोसै माने मोनाबाय लामायाबो गोजान जोंहा जोंनि जायगानिफ्राय थाफैनाय मानसि दं बेयावनो एसे रायलायलांनोसै बिजों स' दायो न'आव थांनो ओंखारबाय साना आं खोन्थानि माने साना नुबाय जानांगौ नोंसोरो एकदमबारे गैला हनै हाबनोसैयानो स' दायो जोङो न'आव थांनोसै ओंखारबाय माने बेरायखांबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बहुत इन्जय खालामदों मोजां मोनदों बिराद मोजां बिबार बारि बेफोरबायदि आरोखि नै दायो थांनोसै स' हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो हाजासे हामबाय होनाय थाबाय स' गासै सोरगिदिंखौ खनसे खोन्थासाबावनोसै बिराद मानसिखौ माने बेरायनो फैदों सेंग्राफोर सिख्लाफोर स' बेथिंजायबो बिराद जायगा दङ स्पेस आरो नायदो खोन्थाजोब्बाय स' बेखौ नायबावदो एसेबाव मा रोखोम माने मोनायावबा कालार जागौमोन आरोखि एसे मोजां नुगौमोन कालार जायोब्ला मा रोखोमनि बिराद मानसिफोर फट' लाफैसो गारथारदों माने गुसुनो रेजेक्ट स' हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आङो सारखौ लास्ट खालामहरदो It's excited to visit wonderful place. Bye. Have a nice day. अके हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय